हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय नै जोंहा लबिया आलासि फैदों ओमफ्राय जोङो ओंखाम जानायनि कम्पिटिसन खालामनो नागिरदों दै लबियाजों जों बहुद गोबावसै कम्पिटिसन खालामनाया दिनै खालामसै ओमफ्राय ओंख्रिया दाउ रेजेक नै गोलाव गोलाव आथिंबो ओमफ्राय अनलाजों मेवाजों लोगोफोर ओमफ्राय जानोसै ओंख्रिया कम्पिटिसन गैया अनलि ओंखामजों बेदरजों मेवाइ गांलाब औवा बुरखानि जा गोदैखा गोदै जाथारगोन ना हायनायनोसै आं दे हायदो बरिया हायबाव एसे हायखाबाव बरिया मेवाइखौ आंहा बांसिन जागोनहाय लाला बैथिं दोनदो हायखाबावदो नङाबा हानहरबाय थानाय नेम गैला हायखाबावदो हायबा आं एसे जाबाय बेखौनो कम्पिटिसन जानोसै मेवाइ जि गोथावखा गांलाब सेनग्राया मा खालामनांगौ एम्बु जाना बारनांगोन दै सेनग्राया आरो 1 2 3 सारनोसै बादिनांबा बानलुआ थाइथाम थाइनैल' माथो थाइसेल'रा थाइसे लायना फैल' आंथ' जाखायोखा बानलुखौ नोंसो जानो हाया आंथ' जाखायोखा बयबो 1 2 3 1 2 3 होनसै 1 2 3 स्टार्ट गो हा गोथाव ना मेवाइया जि गोदै रायज्लायथ'थारला आं गासैजों मा गोथाव दिबा जादों गोथावथार आं सिलायना खेलाखान जाहरदों होनबा बाजारावथ' दाउ बेदरफ्रा मोदोमा थावा बिदि रेजें बिराद जानो लुगैनानै दिनै जाबाय थस्लाब जानायाव रायज्लायथारला दा जाखांना रायज्लायनोसै केमेरा मावदों मावो ओंखाम लागायनो लागाय फार्स्ट टाइम मेवा लोगोफोर मेवाइ बायनाया एखमबा गोखा मोनोना गोदैथारलाय जों लागो गायदोंनि आबो गायदोनि गोखाबा रायथारगौमोन आं बे आबो गायदोखौ बाजाराव फानो नालाय हा मा होगोन ना आंथ' आं दं सुगुरजों नामाब्रा बांसिन नङा मेवाइया मालाय गामियाव दाननानै जाबानो मोनो जोंहा थरसेयावनो 150 200 बायनानै जानांगौ लोगोफोर मेवाइ जाग्रोनो हानायखौनो बिराद देरगानाय मोनलायथारबाय जोङो मोनलाबायाना जेननो गोसो दंना देरहानो गोसो दं देरहागोन जेरावबो जेननो बायो आं गैजायाबाबो जेननो बाथारो आं जेखियानो जा देरहानो लुगैथारो नंबाबो नङाबाबो देरहानो लुगैयो आं खालि देरहानायखौल' लुगैयो आंखौ फैजाथारगोनहाय nó lấy rồi làm hay đó mà nó có thay đổi गुरबक जादों बिदैखौ आं एसे बांसिन लानांगौमोन गुरबक जानायनिया
बुक जादोंसो मासि सैथान नोङो आंनो मैगंखौ बुरजा हरबाय जेननायनो मासि लोखि सारा जा साल बेखायनो हानहरदों लोखि सारा मेवाइ हरनायाव गोबाव जानाय मिनिहोनानै लोजा होलायबाय आं मेवाइखौ एसे बांसिन हरमारदों बिदि खालामनाङाब्रा आया आं बांसिन लाखादोंना बिदि खालामनाङा जालायबाय सेना मोनला बे नोंना बेदरानो बेसे बुरजा Kamera mawas ya. Bangsin katanya. Mana? Ada berapa lu? Berapa mana urban tak? Karena hal-hal mana sepaling? Ayo, sini aja sampai mati jas ya. Nak aja ber. Mau balik kamera. Enggak lah. Tahu tu juga apa? Nggak tahu lah kadang try. Nah, udah ini sedang di berusaha lagi punya. Boleh kau tahu sedang. Ini siapa mabuk nak? Ada. Ya, Pak. Ambil apa? Oh, boleh. Kamu siapa nak? Kau biar mencapai lagi terlebih sekali dah be. Lapkah, cuma lapkah sih. Ni yang mana kan Allah lah. Jadi mencapai lap terlebih happy tu sah. Nunggu pun kabarin terus mana berapa macam kan nunggu. Nunggu apa? Jangan berjalan hala. Sampai. Dua yang sen bahkan kadang tu pun. Maya. Wah, mana nak buat cuman nengna itu nak bang jah sebab. Orang yang kamu dong, nengna kamu tidak. Mengapa tu ya? Kamu siapa? Cuma hai, sini hai. Ya, orang nengna tahu apa pun buat. Orang kamu semua nengna tahu apa. Cuman cerita lagi per. Mana jangan angin tu jah jangan hakalah. Sekarang hamba berkau berjalan hakalah. Haban saja bah. Tahu saya tu ini juga rumah. Anak hati saya komplain saja berhati ya. Urun hala. Terus kenapa ramai jangan jalan siang-siang? Jangan tu sangat jalan nak hasil. Siang jepai. Ramai jaga senang yang tak kaya. Raja sahabat korang lagi per.